ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। मानो होनबा दिनै गोबां दावराव दावसि सोलिगासिनो जोंनि बि टि सि एरियायाव बा आसाम एरियाखौनो बुंना लादों नङा होनबा। आसाम एरिया बा बि टि सि एरिया नङा होनबा। दा बेवहाय गोबां बर'फोरनि खहा जानो थांगासिनो दंबो होननाय नुनो मोनो। बेनिखायनो बिनि आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आरो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जाय जाय नुगासिनो आंखौ कमेन्ट सेक्सननि गेजेराव बुंहरनो हागोन बा आंजों कनफारेन्स थाना रायज्लायनो हागोन। आङो बारा बिदि लाइभआव फैबाय थाया खिन्थु समबो मोना। ओमफ्राय दिनै एसे सम मोननायनि थाखाय आङो फैदों। जोंनियावनो आं दसे मा होनबा जब मावो नालाय। ओमफ्राय आङो ग्राउन्डआव दसे जिरायनानै दसे लाइट सोलिगासिनो दा जोंनिथिंबो हर जाबायदे लोगोफोर बिदि साननाङा स्रां स्रां नुदो। जोंनियाव लाइट सोलिगासिनो दा ग्राउन्डआव ओमफ्राय बेनिखायनो स्रां नुदो। बेवहायनो जनानै दसे भिडिअ बानायबाय। ओमफ्राय बाथ्रायानो जाहैबाय लोगोफोर बारा गोबाव खालामा आङो मेइन टपिकआव फैगोन। डाइरेक्ट बुजिगोन आरो फेस टु फेस मा होनबा दादि मोनद' हारिनो एस टि होनो थांगासिनो नोंथांमोना मा सानो? बे एस टि होनायाव बर'फोरनि खहा दंना गैया लोगोफोर? दा हाग्रामा सार बिथांमोना दा सरकार सालायगासिनो थिगैनो दोङो। दा बिथांमोना एन अ सि बानायना हरदो। दा बे एन अ सि आव मा मा लिरना हरदो जोंथ' दा मिथिनो मोना नङा होनबा। गोबां बर'फोर रायजो राजा बिथांमोना दा एन अ सि खौ माबायदि लिरना हरदों बेनि बुहुद मिथिनो लुगैदों माबायदि लिरना हरदों नङा होनबा। दा मानसिफोरा बुंगासिनो जे बर' हारिनि खहा जागोन मोनद' हारिनो एस टि होबा। दा बेथ' एस टि होबाथ' खहा दंखायो खिन्थु आरो बिनि लोगोसे मा मा फेसिलिटि मोनगोन बिथांमोना एस टि मोननाय लोगो लोगो मा माबायदि एन अ सि बानायदों बेखौ जों जेब्ला फोसावगोन अब्लासो मिथिनो हागोन नङा होनबा। दा थिगैनो दं गोबां राजनितिकनि गिदिर गिदिर लिडारफोरा इन्टेलेक्सुयेलफोरा बुंगासिनो जे जोंहा एस टि होनायाव जेबो बादा गैया माबा गैया। दा बिदि होनो बुंगासिनो दा जों दा बेवहाय जेबो बुंनो थांला। दा गिदिर गिदिर मानसिफोरानो एस टि होनायाव जेबो बादा गैया माबा गैया होनना बुंना लाखाबाय। गोबां दावराव दावसि जाखाबाय। दा बेवहाय जों मा बुंबावनो जों सादारन मानसिफोरा बुंनानै जेबो लाब गैला। बेनिखायनो आं बुंदों आरोना दा जों बर' हारिया बयबो खौसे जानांगो। जाहाथे एस टि होनाय लोगो लोगोनो जुदि बर' हारिनि खहा थांबा बे बिलखौ जोङो बोरै होबथानांगौ जों खौसे जाबासो होबथानो हागोन नङा होनबा। सरकारखौ नाख्रेबनांगोन। नाख्रेबाबा जोङो खहा जागोन बेखौनो सानो आरो न'। ओमफ्राय बेराफारसेथिं दा गोबां बि पि एफ इउ पि पि एल दावराव जागासिनो एबसुखौ लानानै जे मा होनदों दाख्लै जे बि टि सि सेक्रेटारिनि सिङाव हाबनानै बर'फोरा जे मोनद' हारिनि एस टि होनायखौ मोनसे धरना होदों। बेयाव थांनानै स्टुडेन्टफोरा बुख्राब बुख्रिब खालामजोबदों माल बुस्थुफोरखौ बे बुख्रुबनायाव गोबां खहा जादों। थिगानो दं दे माने बर'फोरनि मोनसे सेन्टिमेन्ट दोङो। बे मोनद' हारिनि एस टि होयोबा माबा मोनसे बर' हारिनि खहा जागोन होननानै बुख्रुबबाय नङा होनबा। दा बेवहाय फार्स्ट टाइमनि थाखाय बयखौबो निमाहा होनांगो गोरोन्थि जाबाय नङा होनबा। दा बेखौ जोङो जे बर'जों बर' नांलायबाय थाबा जायाना माबोरै जानांगो। आं बेखौनो बुङो बयबो निमाहा होनांगो। बिदि स्टुडेन्टफोरखौ केस होनांगौ माबा नांगौ आं साना फार्स्ट टाइम बयबो निमाहा होनांगो। आं बेखौनो सानबाय खावलायनाय थाबाय। जों नेना थानोसै एन अ सि खौ माबायदि बानायदों। ओमफ्राय जेब्ला बर' हारिनि थारैनो खहा जायो अब्ला जों बयबो खौसे जानानै जोङो बयखौबो आन्दालन खालामनानै सरकारखौ नारस्रिनांगौ नङाबा जानाय नङा। गोजोननाय थाबाय थेंक इउ।